खुलुमबाय हेलो एवरीवन once again वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै नोंथांमोना मिथिगौ मैया सानसेयानो जाबाय जे जोंहा अफिसारनि स्कुटि गारि गोमादों लोगोसे टिभिखौबो लांदों दा बेनि सोमोन्दै आङो फंनैसो खोथा बुंनो लादों स' गाइसमोन भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो हेलौ सार जिबि ब्लग बुंदों सार औ गुड मर्निं सार बे एमजेआ माबा हगारदोंमोन बे सारनि माबा खावजानायखौ बेखौनो बोरै बोरै होननानै एसे खबर लानो ना आच्छा आच्छा एमजेआ फैबाय बेसोरा बिबो बहाबा थांनो फैदों औ सार ओमफ्राय ओंखाम सोंखाम जाहोहरना आंनो आच्छा थाबाय मोजां गाज्रि रायलायलायबाय दुख सुख औ रायलायनानै सानाव हरावहाय आं बिदिनो बेलासियाव आरो माबा बेलासि आच्छा बिबोनाव मोनफैदों गुवाहाटियाव थांदोंमोन आरोखि आच्छा ओमफ्राय मोनफैनानै ओरैहाय मा जाहैबाय टिभिएसआथ' स्कुटि आंनाबो बाहेरायावनो दङ आच्छा बाजैनि ओमफ्राय आरो ओरैहाय बिबोनांनि एप्रिले गंसे आच्छा एखे टिभि रुमाव दङमोन आरोखि आच्छा न'आ इनकमप्लिट औ सार ओमफ्राय दरजा गैया आंना मेन दरजाया औ सार ओमफ्राय सेकेन्ड दरजा दङ आरोखि ओमफ्राय होमबा खालि आंनि बिबोनाङा बुंदोंमोन जोंना बाव उन्दुनायसै गरमबो जादों फेन लानानै बिसोर फेनबो लाखाया माबो लाखाया बेवहाय आं हारसिं उन्दुनोसै दा होननानै रायनानै बहा उन्दुलाबायो नामा जाम्बि जाम्बि बे थां उन्दुहैथां होननानै बेयाव रुमाव फुथुहरबाय आं बिसोरनो औ ओमफ्राय फुथुनानै आंबो हराव फिसा बिदिनो तिन सारि मिनिटसोनि भिडिअ मोनसे लाबोदोंमोन आं औ तिन सारि मिनिटसोनि भिडिअ लाबोना माखाले एडिटआ थाब जोबदों आरोखि औ थाब जोबनायलाय आं जेबो बानाया सिम्पोलल' बानायखायो आं ओरैनो औ एडिटखौ माने खालामबाय खालामना लगालग आपलड खालामबाय अखानायैनि फुंनि 6:30 नुजानायनि खालामना दोनबाय टाइम सेटिं खालामनानै दोनबाय औ बिनि उनावहाय माखालि एसे आं 12था जाखादों हराव आच्छा 12था साराय 12था बिनि गेजेराव औ बिनि सिगांलाय आरायथा दुइथा मालाबा 3था बिदियालाय जाबाय औ माने गुबुन मोनसे हेदेक थाफादेरबावबायना ओंखायनो नुबायदि औ खालामदों आरोखि औ होमबा खालि मैया थाबनो उन्दुलांबाय औ थाबनो उन्दुलांनानै थिग घटनाया जादों 3थानिफ्राय 3:30नि गेजेराव आच्छा ओमफ्राय टिभि रुमाव हाबबाय आंनोथ' दरजा गैया मोनसेया औ टिभिएस स्कुटिखौ साबिखौ मोनबाय औ ओमफ्राय टिभिआखौबो नुबाय एप्रिलियाखौ नुना साबिखौ नुबाबो लांबावखा होमब्लाथ' एप्रिलियानो दामिसिनबावथार औ बिदि आरोखि औ माने सार बेफोरखौ नायोबा एसे आलदा बादि मोनोना एसे बेलेग आं देरहासारनो खोन्थाहरबाय आं थिग बाथ्रा आं बिराद गाज्रि मोननानै दंलै गोसोखौ होनना बुंबाय आच्छा मा जादोंब्रा आदा होनना सोंबाय औ एकदम निदाननि सायाव निदानल' जासैलै माथो बुंबाय होननानै औ सार एसेम खोन्थाहरबाय आङो एप्रिला स्कुटियाबो बाहेरायाव ज' दंलायो आंनिखौबो सानै टिभिखौथ' लाना थांबाय सासेयावथ' बेखौ लांनो हायो खिन्थु एसे बेलेग माबायाव नायदों आरोखि इंगितआव आच्छा ओमफ्राय ओरैनो थानाफ्राव जेबो जनायहैयाखिसैना सार थानायावथ' होनानै दोनदों दोननायालाय औ माने आंहा थानानिखौबो बारा आसा खालामाखै ओमफ्राय दा बोरैबा आसाबो खालामदों आं आच्छा मानो होनना बुंबा स्ट्रिकबो लायो नालाय औ ओमफ्राय टाउनावहाय एसे टाउन बे सापागुरि बे सना हटेलाव औ सार केमेराखौ आं एसे चेक खालामहैगोन आं औ हैदो सार सना हटेल ओमफ्राय नैबे थुबिलु बावहाय एसे बिसिनि सिसि केमेराखौ एसे नायगोन आरोखि औ सार मोनबाय बायबा एसे खोन्थाहर सार नायनो जोंबो औ बेखौ सियार खालामना होजोबनोसै जोङो लोगोफोरनो बयनोबो खालामनानै हो आं नायनायनि र' आं बेवहाय मोनगोन ना मोना हयथ'बा बिसोरो लाङोब्ला स्कुटिखौ नुबाथ' आं सिनायखागोन नालाय औ ओमफ्राय आरो बिसोरो टिभिबो आखायाव लाखागोन नालाय औ बेफोरबायदि
बेबायदि आरो बेजों जुदि थांथ्राखैब्ला आंनि मोनसे खुब आइडिया ओरैहाय राजबंशी बस्ति दङ आदसा डन बस्क' कलेज लामा गुदिजों आदसा बेजोंबो थांनोबो हागौ आरो बेजों थाङाब्ला सिदा ओरै माबाजों ओइ SSB केम्पा औ बेजों सापागुरिनिफ्राय डाइरेक्ट दुब्लि थांग्रा मोनसे लामा दङ आदसा बे लामायाबो बिराद मोजांखा बेजों सहैयो आरोखि हयथ'बो बिजों थांदोंबो जानो हागौ औ सार औ आंनि आइडिया औ सार बेखौ माने औ बेफोरबायदि गंसेखौ लांनाय गंसेखौ लाङाखै बे दामिखौ लांदों दामिखौ लाङाखै बेथ' आलदा दर'नि आलदा धर'नि औ बिदि आरोखि सानदों औ सार बेयाव एसे आं एसे डाउट थाबाय थादों आरोखि थेवबो पुलिसनि इनफरमेसन होनानै दोनदों औ बेबादि लगालग DSP सारनोबो खोन्थाहरखादोंमोन आदसा औ DSP सारनो खोन्थाहरनानै ओमफ्राय खाथिनि लकेल माबायाव खालामहैदो होननानै औ सार आं दे जायखिजाया नोंनि TVS माबाखौ हरनानै दोन नाम्बार प्लेटखौ हरनानै दोन माखौबा ओमफ्राय गैयाबो गैया RC माबाफ्राबो गारि सिङावनो जोबसोब्रा बिदिब्रा इम्परटेन्ट बुस्थु थांफाजोब्बाय होमबा सार अरिजिनेलानो थांजोबदों आरोखि बिदि आरोखि माने आं सानदों जिबनाव आं दिनैसिमबो नै गथ' सासेनि मोखां नुबाय फिसाजो गथ' सासेनि बिफा जाबाय आं दाउ मासे खावना जाफेराखै माने आंसो खावजाबायना आलदा दर'नि बियो सार अंख'आव नायनानै एसे सानबाय थादों आरोखि साननाया माने रावनोबो खोन्थायाखैमोन आं खोन्थानाया देरहानोल' खोन्थादों बिराद निदान जाबायलै देरहा ना बिमानि फारसे सानगोन ना ओरै गावनि गारि लांजानायनि फारसे सानगोन बिराद खोमजाबो एसे बिदिनो बारा थिग जायाखै मास मोननैसो जाहैबाय दुरबलाव दंथ'यो आरोना सार दुरबलाव माने थार्ड स्टेजाव दंहैयोलै आदसा केन्सार औ थार्ड स्टेजावसो दं माने बिमाया दाबो फिउजा मिथिया जों माने मैया माइनर फिसा मोनसे अपारेसन जानानै थांबाय जुदि माइनर अपारेसना जुदि डक्टरा दिनै मा होननानै बुङो जुदि गामियावनो दोनहैदो होननानै बुङोब्लाथ' लाबोनांसिगोन दा क'क्राझाराव सफैबाय नालाय केन्सार हस्पिटाला औ सार ओमफ्राय बेनिफ्रायनो मुलि लाबोनानै दुग थाग माबा मोनसे खालामनोसै बिदि सानदों इसोरनि सायावसो मथा मथि ब्लाडआलाय खयथासो ब्लाड नांगौ जायो 20-25थानिबो बारबायदां आदसा बिदि जादों दाखालि आं गुवाहाटियाव थांलायबा सार बिनि एसे ब्लाड हैदोंमोन आरोखि माने कन्डिसना बे समाव बिराद गाज्रिथारमोनलै बेसोर आं बोरैबा आदसा दुखुनि सायाव आरो दुखुसिन जाबावबायना सार बिदिनो माने आंनि दुखु मोननाया मायाव आं बायथारनाय मोनबा आलादा मोनथिबाय आदसा ओमफ्राय नोमबाजैया माने कटाक महिन्द्र लाइफ इन्सुरेन्सआव मावोना ओमफ्राय बियो मा खालामो बेथनाबोथ' बारा गैखाया जेब्ला पलिसि होनो हायो अब्लासो बेथना नोंना एसे बारायबाय नों जुदि मासाव पलिसि मोनसेबो होनो हायाबा बे फिक्स पेखौनो नों मोनबाय थागोन फिक्स बेथनाखौनो जेनेबा नोंना बारायाबो मायाबो बेखौल' मोनबाय थागोन आरोखि बिराद खम बेजोंनो बियो मा खालामो मालाबा गावनि एड्रेस नांगौखौ दोनथ'नानैब्लाबो बे स्कुटिनिखौ होयोमोन आरोखि बावहाय आं दुखु मोनदों आरोखि मेदाम लानायसोमोन आरोना बिनि नामावनोखा स्कुटिया जारलासो ओमफ्राय बे सार बे जेनेबा सोरांहां जाजासिमाव लांनायाव एसेबो थारमाने ओरैबायदि जादों आं जेबो आदसा जेबो थाल गैखाया ओमफ्राय ओरैहाय खुदिया सासे दङ गोरलै आंनि फिसाजो उन्दैया बियो खोन्थाबाय आरोखि आं खोनादों बाबा नोंनि स्कुटि गाबनायखौ होननानै बै खन्द'आव गाबदों जारलासो गोसो सागाव माने स्कुटिया बानायहैब्लाबो 20-25 हाजार थाखायालाय थांखासिगौमोन आदसा बिदि आरोखि नंनायालाय नंगौ गारि खावजानाय टिभि लांजानाया सनि टिभि अयनाय जायोना सार अयनायब्रा एसे दाबादियाव माने मा होनना बुंबावनांगौ जाखोथाय बे ससियेल मिडिया जुगाव बहा बारग'बोनो बेलाय मोनसे ना मोनसे सारनाबोथ' नों ओरै लोगो दंजोबखायो दङ आं गसाइगावआवबो खोन्थाहरदों जोंबो सेयार खालामना होनोसै ओरै गासिखौबो
बे जाय खावदों गोख्रै फैनानै आफस जाफैदो, सारेन्डार जाफैनानै लाफैदो। बेनिफ्राय नोङो बारा गोबाव खारग'नानै गनाय नङा। आफस जाफैब्ला मोजां जागोन आरो जा बुस्थुखौ लांदों बे बुस्थुखौ गासिखौबो रिटार्न खालामफिनजोब। बेवहाय जोङो सारजों रायज्लायनायाव नोंथांमोना मिथिखाबाय, बेवहाय खालि स्कुटिल' नङा, मोजां मोजां इम्परटेन्ट बुस्थुफ्राबो गारि सिङाव दंफायोमोन होनदों। प्लिज नोंथां जाय लांदों ओरैनो अननानै रिटार्न खालामफिनजोबनांगौ बुस्थुखौ। आरो जुदि बांद्राय जुदि गावसोरखौनो गोग्गानानै लानानै जुदि बे सिखावा एरायबाय थादोंब्ला जों गासिबो राहा लाजोबगोन, प्रसासननि राहा लागोन आरो नागिरगोन। खिन्थु मोनोब्ला सिदा खोथाखा बिगुरा जिगोन। सारेन्डार जाफै अननानै प्लिज खुलुमनानै बुङो आङो। बे सारनि इम्परटेन्ट बुस्थु डकुमेन्टसफोर बायदिसिनाफोर दंनो अननानै लाबोफिनजोब। बेखौनो आङो बे जाय सिखाव बिथांनावबो आङो रिकुवेस्ट खालामबाय आरो गासिबो लोगोफ्रा शेयार खालामजोबगोन। गारि नाम्बारखौ गारिखौ नुयोब्लानो मोनथिखागोन, नोंखौ मोनखागोन। ओंखायनो आंनि जावले जावले आर'ज सारेन्डार जाफै थाब। स' गाइसमोन, जेरैखि जाया बे सिखावखौ हमनायाव आंनि आर'ज, नोंथांमोना बयबो मदद होनांगौ। बे सिखावखौ हमथारनांगौ आरो हमोबा बिसारा अफिसारनि न'आवनो जागोन, खुलियाम फोथारावनो जागोन। बयबो फैजोबनांगौ। दा भिडिअखौ नोंथांमोना हाजासे मानि शेयार खालाम। बेखौ आङो नोंथांमोन बयनावबो आर'ज गाबनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।